गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय आरो दिनैनि बे खेराइ फोरबोनि हाबाफारियाव आङो बाहागो गोजोननाय मोनदों। बिनि थाखाय आं बानजाय आफादखौ गिबियावनो साबायखर बावहरदों आंखौहाय बे हाबाफारियाव मेथाइ रोजाबनो थाखाय हांख्रायनानै। आङो थांनाय बैसागुआवहाय जि गादों बिनि उनावहाय दायो गेजेराव आङो गुबुन हाबाफोरावहाय एसे बेस्थ'बो दंमोन प्रग्राम बेनो बैसागुनि उनावहाय गोदान फैगोन फैनायालाय माखासे फक बेस्ड मेथाइफोर फैगोन जों सावरायबाय थादों नाथाय बिनि खामानिया स्टार्ट जाथ'वाखै आरो जानायालाय। दासिम दोंबेसेखौ आङो दायो बुंनो सानाखै नाथाय आंनि माखासे मेथाइफोरखौ जायफोरा जथेस्थ'खिनि गोबां अडियेन्सजोंहाय समाजावहाय जायगा मोन्दों अनसायनायखौ मोन्दों बेखौ आं मुंख'नो बेनो जाहैबाय ज्राम ज्राम अखा आरो थांनाय बोसोराव आब'जों आंजों बनायदोंमोन हाजोआव मोदाय मोसायो लाजिस्लु मिनिस्लु आरो माखासे गुबुन गुबुन प्रडाक्सनावहाय जेरैहाय बै सिमेन्ट दैसायाव आगै रैमालि आरो बिरै बिरै बायदि बायदि। गोदानै माबाफोर मेथाइ सुजुदों नामा? गोदानै आं गाव सुजुनाय मेथाइफोर दङ नाथाय दिहुननाय जाथ'वाखै स्टुडिअ'आवहायनो बिनि खामानिखौहाय मावनानै आद्रा खालामनानै दोननाय दङ। ओरैनो दा दिनै बेयाव स्टेजाव मा ओरैनो गिबि मा मेथाइ खनफैगोन फार्स्ट टाइम? आं सान्दों जिहेथु जोंनि मुंदांखा लेजेन्डारि सिंगारफोरखौनो खोनासंनानै जों सोलोंनायथ' ओंखायनो आं बिग्राय ब्रह्म बिथांखौबो जोबोद मोजां मोनो बिथांनिनो दोंसे मेथाइखौ आङो खननानै आङो जागायजेनगोन होननानै सान्दों। रिलिज जायै रिलिज मानसै थांनाय बोसोराव बेखौ नाथाय जों भिडिअखौ खालामनो हायाखैमोन थेवब्लाबो लासै लासै भिउसआ बारायगासिनो दङ। बे मेथाइयानो जाहैबाय हाजोआव मोदाय मोसायो बेखौ कमप्लिटलि आंनि आब'या सुजुदोंमोन लिरनाय गासैबो बिथांनिनो आरो ओमफ्राय जोंनि लोगोसे सानोमोन आरो एसे गुनगुनायना होनो हाजोआव मोदाय मोसायो हायेनाव सिखिरि मोसायो हाजोआव मोदाय मोसायो हायेनाव सिखिरि मोसायो। दिनै हाबाफारिया थुंगेबाय ओरैनो सानथाममोन 23निफ्राय जागाय दिनै जोबनाय जाबाय बाहाय देंखो मोनाबिलियाव बिथांमोना सानै मेथाइ खनगिरिफोर नुजाथिफैदों बा हांख्रायनानै लाबोदों आङो बेनो जाहैबाय कपिल स्वर्गियारि आरो हिमा बसुमतारी बे सानैखौ मेथाइ खननो थाखाय आं हांख्रायनानै लाबोनाय जादों। साननि हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन नामा? आंथ' बिदिहाय सानाव एसेबां माबानो हायाखै टाइम होनो हायाखै मानो होनबा आंहाबो एक्सट्रा खामानि थायो नालाय सानाव आं जेबो बिसोरजों हेफाजाब होनो हायाखै। बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो आं नुनायावथ' दा बहुद बोसोरनिफ्रायनो खुंबोगासिनो थादों दिनै 25थि जाबाय थ' बेवहाय आं बेवहाय सालायनो मोननायानो दा 10 इयार्ससो जानांगौ 10 बोसोरसो जाबाय आंनो सालायनाया। गोबां मानसिफोरखौ फैनाय नुनो मोनदों औ दरबेसे गामि ओरैनो बाहाय उलुबारि कलिहागुरि आरो साइथानगुरि बे मोनथाम गामिजों लोगो नांनानै बे खेराइफोरखौ खुंनाय जायो। थ' बहुद मानसियानो फोथायो बे जोंनि उलुबारि कलिहागुरि साइथानगुरि खेराइ फोरबोनि जि बाथौ मन्दिर बेखौ फोथायनानै
बहुद मानसियानो बाहागो लानाय जायो आरो बाहाय आशीर्बादबो लानाय जायो थ' आशीर्बाद लाबाथाय मानसिफोरा मोनो बे जि बियो बेखौनो मोनो होनना जों मिथिगौ बा बेखायनो जोंबो फोथायनानै आशीर्बाद लाबाय थायो